लोगोफोर खुलुमबाय। आङो बे भिडिअनि गेजेरजों गोबांथार गोनांथार बाथ्राफोरखौ सावरायनो थाखाय लानानै फैनाय जाबाय। नोंथांमोना खोनासंलां, भिडिअनि जोबनाय समाव आंजों लोगोसे थाफा। गोबांथार इम्परटेन्ट बाथ्राफोर नोंथांमोना मिथिनो थाखाय हागोन। जायफ्रानाखि एसे एनै सालारिड ना, जायफ्रानाखि बेथन मोनबाय थायो, बिथांमोननि थाखायथ' बिराद स्पेसियेल। आरो जायफ्रा खामायाखै जेबो, ओरैनो मानाव थाखायानो फैखाया बिसोरनि आखायाव, बिथांमोना नायाबाबो मोजां। आरो मानो होनना बुङोब्ला, जायफ्रा आखायाव थाखा दं आरो जायफ्रा थाखा गैया, बिथांमोनाबो नायनो थाखाय हागोन। मानो होनना बुङोब्ला, इम्परटेन्ट बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय हागोन, फिउचाराव जोङो माबोरै फाइनान्सियेलि फ्रिडम जानो थाखाय हायो। एक्सुवेलि आंबो फाइनान्सियेलि फ्रिडम नङा, अब्लाबो आङो ट्राइ खालामगासिनो दङ जे फाइनान्सियेलि फ्रिडम जानो थाखाय। गोनांथार बाथ्राफोर जोङो सावरायगोन जे ससियेल मिडियाया आजिखालि गोबांथार मानसिफोरखौ माने फोथांदों। गोबांथार मानसिफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबांथार लाख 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 क्र'र क्र'र थाखाफोर खामायदों। दा जोङो बेबायदि खाबुआव जोङो माबोरै जोङो लोब्बा लानो ना, बेबायदि खाबुखौ जोङो माबोरै लानो थाखाय हानो, आङो इम्परटेन्ट बाथ्राफोरनि बेखौ फोरमायनो नागिरदों। नोंथांमोननि आखायाव जेब्लासिमनाखि मबाइल फन थायो, इन्टारनेट थायो आरो ससियेल मिडिया जेब्लासिम थांनानै थायो, अब्लासिम नोंथाङा माब्लाबाबो गोरिब मानसि नङा। जोङो बे ससियेल मिडियाखौ, नोंथांनि फनखौ आरो इन्टारनेटखौ नोंथांनि थाखा फैनायाव, इनकाम खालामनायाव नोंथाङा बेखौ बाहायनांगोन, बाहायनो रोंथारनांगोन। अब्लासो नोंथाङा बेनिफ्राय फ्रिडम जानो थाखाय हागोन। एक्सुवेलि दानि समाव आङो रावखौबो बेबायदि मा होनना बुंगोन, जब थब बेफोरबायदियावहाय मा होनना बुङो, गोसो होनो थाखाय आं खावलाया। मानो होनना बुङोब्ला, जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबांथार खामानि मावनो हायो। जायफ्रानाखि सालारि, गभर्नमेन्ट जबाबो बेबायदि जोङो सालारि होनो हाया, बै खामानिफोरखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों मावनो थाखाय हायो ना। बेखायनो नोंथांनि मबाइला दाम खमनियानो जा, नोंथांनि मबाइला दाम बारानियानो जा, बेयाव न' मेटार, बेयाव मेटार गैया। बाट नोंथाङा थिग खामानिखौ हमनो हानांगोन। थिग खामानियाव नोंथाङा समखौ, टाइमखौ होनांगोन। जोङो वान नाइट, माने मा होनना बुंगोन, मोनसे सानावनो, मोनसे दिनावनो जोङो क्र'रपति, लाखपति जानो थाखाय नाजायो, नाथाय बियो इम्पसिबोल। बेबायदि जाया ना। इलिगेल खामानियाव बेबायदि माबाया, मा होनना बुंगोन बेखौ, इमिडियेटलि बेबायदि जानो हाया। नोंथाङा फार्स्ट नलेज लानांगोन, नलेजनि उनाव गोबांथार ना, बेबायदि गोबांथार जोङो, बेनि उनावसो नोंथाङा बेबायदि स्टेजसिम सहैनो थाखाय हागोन। दा फार्स्ट नोंथाङा नलेज लानांगोन, राइट, मा होनना बुंगोन, नोंथाङा डिसिसन बायदि जायखिजाया जाय प्लेटफर्माव नोंथाङा खामानि मावगोन, बेखौ सोलोंनांगोन। फुल नलेज नोंथांनाव बियो थानांगोन। बे जाहैबाय ड्रप शिपिं, बिराद मोजां खामानि ड्रप शिपिं ना। ड्रप शिपिं आं खालामनानै नायखांबाय आरो ड्रप शिपिंआव थाइसेबो नोंथांनि थाखाय खरस गैया। नोंथाङा बबेनिफ्राय थाइसेबो खरस जाया। आरो खरस खालामनानै ड्रप शिपिं खालामोबाथ' बिराद गिदिर बाथ्रा, गोबां गिदिर नोंथाङा खामायनो थाखाय हागोन। नाथाय फ्रियावनो ड्रप शिपिं खालामनो थाखाय हायो आरो जोङो गोबांथार थाखा खामायनो हायो ना ड्रप शिपिं। आरो जायफ्रानाखि सालारि खामानि मावगासिनो दं, इमप्लय, बिथांमोना एसआइपि, मिउचुवेल फान्ड बेवहाय लागायनो थाखाय हायो। जोङो बेखौ बिराद इम्परटेन्ट होनांगोन जे मिउचुवेल फान्डआ मा ना, मिउचुवेल फान्डआ मा, एसआइपिखौ जोङो माबोरै मेनटेन खालामनांगौ ना। एसआइपि माने सिस्टेमेटिक इनभेस्टमेन्ट प्लेन। जोङो बेखौहाय जोङो माबोरै बाहायनो थाखाय हायो, जोङो बेखौहाय मोजां नलेज लाग्रोनांगोन। बिनि थाखायबो आङो गोदान भिडिअ लानानै फैगोन, नोंथांमोननि सिगाङावहाय फोरमायगोन। नाथाय बेखौ मिन्थिनो नाजागो, एसआइपिआ मा ना, मिउचुवेल फान्डआ मा। आरो ट्रेडिं, दानि जुगाव ट्रेडिं माने आजिखालि गोबां बे हार्डवर्कजों माबा गैला ना। नोंथांनि दिमागखौ बाहायनानै जोङो लाखपति, क्र'रपति जानो थाखाय हायो दा। नोंथाङा बे खाबुखौ माब्लाबाबो दा हगार। जायफ्रानाखि सालारि माबायावहाय मावनानै दङ, नोंथांमोना टाइमखौ वेस्ट खालाम, नोंथांमोननि थाखाय ओरैनो बेखार थांजोबगोन माने। बेखायनो टाइम वेस्टिंआनो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे गोरोन्थि। टाइम वेस्टिं जोङो माब्लाबाबो खालामनाङा। सोलोंनायाव टाइम वेस्ट खालाम, नोंथांनि मा होनना बुंगोन, मेक्सिमाम टाइमखौ सोलोंनायाव नोंथाङा इनभेस्ट खालामोबा नोंथांनि थाखाय अल लाइफ बेयो खामानि हैगोन आरो बेजोंनो नोंथांनि लाइफआ प्रफेसनेलि चेन्ज जागोन। बे आरो दा जोङो। गोबांथार मानसिफ्रा बेबायदि बेखाराव टाइम हगारो, रिल्स नायो, बेबायदि सर्ट भिडिअ बानायो, जायफ्रानाखि खामानि होआ, नोंथांनि लाइफआव जेबो एफेक्सनानो गैखाया। बेखौनो नोंथाङा मा भिडिअ नायोबा मा लाब ना मा लाब? जेबो लाब गैया। बेखायनो जोङो सोलोंनायाव गोसो हो, सोलोंनायाव गोसो होग्रो सिगां। बेनिफ्राय जेब्ला नोंथाङा एक्सपार्ट जागोन, नोंथांनि थाखाय बियो बिराद गिदिर। भिडिअ एडिटिं, नोंथाङा बेखौ सोलोंथार। दानि जुगाव भिडिअ एडिटिंजों गोबां लाख लाख थाखा खामायो। जुदि नोंथाङा नोंथांनि थाखाय चेनेलबो बानायनो हाया, नोंथांनि थाखाय भिडिअबो बानायनो हाया, गुबुननि थाखाय नों भिडिअ एडिटिं खालामोब्ला गोबां थाखा खामायो। फ्रिलेन्सिं, साब्रै साबा इउटुबारनि भिडिअ नोंथाङा मा होनना बुङो, एडिटिं खालामोबा गोबांथार नोंथांनाव थाखा फैगोन। मानो होनना बुङोब्ला बिदि फ्रिलेन्सिं, नों भिडिअ मोनबानो एडिट खालामनो हागोन, भिडिअ मोनबानो एडिट खालामनो हागोन। बा सोरबा सासे मानसिनि आन्दाराव नों भिडिअ एडिट खालामबाबो बेयावबो थाखा बिराद फैयो। नाथाय नोंथाङा बेयाव एक्सपार्ट जाग्रोनांगोन। ड्रप शिपिं, नोंथाङा बेखौ ट्राइ खालाम। बेनिफ्राय मोनसेया जाबाय, नोंथाङा जुदि सालारिब्ला मिउचुवेल फान्डआव बिराद इनभेस्ट खालाम, इनभेस्ट खालामथारनांगोन। मान्थलि नोंथाङा गैथाराबाबो 500खौ नोंथाङा मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालाम। मानो होनना बुङोब्ला फिउचाराव बेनो गिदिर एमाउन्ट जाहैगोन, गिदिर एमाउन्ट जागोन। दा बेखायनो जोङो टाइमखौ वेस्ट खालामनो नाङा। नोंथाङा सालारिब्ला इनभेस्टमेन्ट खालाम। माबायदि इनभेस्ट खालामनांगौ, आङो बेखौबो एसे उनाव लाबोनो नाजागोन। नाथाय मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालाम। ब्रकार दङ गोबां, दानि आजिखालि गोबां ब्रकार ओंखारबाय। ग्र' एप दं, स्टक ना, इण्डियान स्टक, इउएसए स्टक दं ना, नोंथांमोना ट्रेडिं खालामनो हायो। नाथाय ट्रेडिंआव बारा नोंथांमोननाव नलेज गैयाब्ला बारा गोसो दाहो, नाथाय इनभेस्टमेन्टआव गोसो हो, मिउचुवेल फान्डआव, एसआइपिआव। नोंथाङा बेखौ, नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ बुंबाय जे नोंथांमोना बेखौ खोनासं आरो उनावहाय खामानि होगोन। आरो नोंथांमोना गोसोआव सानखांगोन उनावसो जे आङो बेसे गोबाव बोसोर, 10 बोसोर, 12 बोसोर, 13 बोसोर आङो सालारि, आङो खामानि मावबोबाय, नाथाय आंनि फैसाफ्रा बबेयाव, बेबायदि सानगोन। मानो होनना बुङोब्ला नोंथाङा एसआइपि खालामाखै। मानो होनना बुङोब्ला नोंथाङा मिउचुवेल फान्डआव थाखाखौनो दोनाखै। अब्ला माबोरै नोंथांनि थाखाया बारायनो? आरो बेंकआव दोनदोंब्ला बेंकआवथ' लससो। मानो होनना बुङोब्ला दानि जुगाव मा टाइमजों लोगोसे माल माथा बायदिसिना एक्सपेन्सेसफ्राबो बारायबाय थायो, बारायबाय थायो। नाथाय नोंथांनि थाखाय बेनो बे। बेखायनो एसआइपि खालाम। नोंथांनि थाखाय 12%सिम बारायगोन, 6%सिम नोंथाङा इन्टारेस्ट बारायबाय थागोन। बियो बेवहाय थाखाया माबा जागोन, मा होनना बुङो बेखौ, खारगोन मागोन बेबायदि नङा। अब्लालाय नोंथाङा बे बेंकखौबो जोङो बेंकआव थाखा दोननो गिनांगोन ना। बै सिगां समाव बेबायदिनो सानोमोन, बेंकआव थाखा दोनब्ला लाना खारोबा मा जागोन? नाथाय दानि जुगाव बेबायदि नङा। बेंकखौ बयबो फोथायो। सोरबा बोराय बुरै, सोरबा नलेज गैथारा मानसिफ्राबो बेंकखौ फोथायो, बेंकआवहाय थाखाया थायो होननानै। मिउचुवेल फान्डआ बेनिफ्रायबो सेफ आरो नङा, बेनिफ्रायबो सेफ माने एखे, बियो सेफ ना, मिउचुवेल फान्डआ सेफ। नोंथांखौ बियो मा होनना पार्सेन्टेज हिसाबै नोंथांमोननो इन्टारेस्ट होबाय थायो। बेनिखायनो जायफ्रा सालारि, नोंथांमोना बेखौ गोसो हो। अके लोगोफोर, आङो उनाव गोबांथार बाथ्राफोर सावरायगोन। बेखिनि भिडिअखौ दिनै लानानै फैनाय जाबाय। Okay for now, thank you, bye, take care.